नाथाय नों आंखौ फोथाय जिरि आं सिखाव नङा जिरि आं सिखाव नङा बै बुथा दैमारियासो आंखौ फासायदों आं जेब्लाबो सिखाव फालांगिरि खालामाखै जिरि आं जेब्लाबो सिखाव फालांगिरि खालामाखै जिरि नों आंखौ फोथाय बेफोर बाथ्राखौ आंनो बुंना नों नंगौखौनो बुंबाय जानोबा फोथायनानैनो लाबाय सोर हामा मुलाम्फा जागोन आफायाथ' नों जोंहाखौ जुलि होलिया आफाया जुलि होआब्लाबो दा नों जों जुलियाव जिरायनो हानाय फैगोन रबिबाराव आंनि गोथार जुलि हौवासाया क'क्राझारनि मोजां साख्रि मावो नाथाय सिखाव फालांगि मावा रावबो आंखौ फोथायलिया जिरि आकाशनि रावबो आंखौ फोथायलिया खालि नोंनि अनगायै नों आंनि खैफोदनि समाव Bye-bye.